हेल' सोर सोर दं लोगोफोर कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामना होदो। हेल'। হেল্ল' কোনে কোনে আছা লাইনত প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া ভিডিঅ' লাইক কৰি দিয়া। हेल' सोर सोर दङ प्लिज यार कमेन्ट खालाम। दसे सम माने रायज्लायनोसै बेलेगावसो दंफैयो आं दा बर्थ'मान माने गारि सुगासिनो दं आरोना ओमफ्राय दा आं जिरायना दं आरो सुगासिनो दं नालाय आरो नेनो बाबाय ओंखायनो दसे सम एलबिखौनो होनोसै होननानै होबाय आरोना सोर सोर दं लाइनाव फै। हेल' लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम भिडिअखौ लाइक खालाम। दैखौ बोयै बोयै लिरो आं दोंसे मेथाइ। हेलमेट गाननानै खर' खानाया गाज्रि जाजोबलाय बाला। हेल' गाइस কোনে কোনে আছা প্লিজ কমেণ্ট কৰি দিয়া ভিডিঅ'টো লাইক কৰি দিয়া। हेल'। हेल'। कमेंट करो और वीडियो को लाइक करो। कमेन्टआनो रावबो हरलाया नामा? कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम सोर सोर दङ आरो भिडिअखौ लाइक खालाम। माने आं दा बर्थमान माने बेलेग जायगायावसो दंफैयो आरोना ओमफ्राय दा आंनियाव माने गारि सुनो फैदों आरोना ओमफ्राय दा सुगासिनो दङ लाइनाव दङ आरो ओमफ्राय नेनो बाबाय दसे बेनिखायनो एलबिखौनो होनोसै होननानै होबाय आरो सोर सोर फैयो नायनोसै होननानै। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट। हाय रे हाय। दैखौ बोयै बोयै लिरो आं दोंसे मेथाइ।
কমেণ্ট কৰো গাইজ, কমেণ্ট কৰো। কোনে কোনে আছে প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া, তেতিয়াহে গম পাম মই কোনে কোনে আছে মোৰ লাইনত। पदबी कमेन्ट खालामदों आंनिखौ नायनाथ' नाङो सारमोन एसे आं होथ'गोन न' लोगो जादों बि बड'आ होनदों आंनिखौ नाथ'ना हो सारमोन एसे आं होथ'गोन न' लोगो जादों होनदों। अच्छा आं सोर दङ प्लिज यार कमेन्ट खालामलाय ओमफ्राय नैबे बि बड'जों लोगो जालायदो सोर लोगो गैया प्लिज यार। आरो आंजोंबो जुदि सोरबा गोदानब्ला दा बर्थमान जुदि सोरबा गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलां आरो भिडिअखौ लाइक खालाम आरोना, ओमफ्राय कमेन्ट खालामना गालांदो। नायग्रा दिनै नोगोद माथो ओमफ्राय आरो कमेन्ट खालामग्रायानो गैया। प्लिज यार कमेन्ट करो कमेन्ट। और कौन नया है प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब कर जाना, वीडियो को लाइक करो। कमेंट करो गाइस, कमेंट और कोने আছে प्लीज यार कमेंट करा। और मोर चैनल जो नतुन है प्लीज यार चैनल सब्सक्राइब कर जाबी। और दीप सांगमा ऐसे ओ सार पर आसो এই বৰ্তমান মই বৰপথাৰত আহিছিলোঁ, অলপ সৰু কাম আছিলে। ক'ত আছো এতিয়া? হেল্ল' দেৱ শৰ্মা কি কৈছে বোকাজানত আৰু ৰুমতে আছে নেকি? কলেজ যোৱা নাই? हेलो गाइस, कौन है प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब करके जाना और वीडियो को लाइक करके जाना और कमेंट करो। रूमत कलेज आसो क्लास हुआ ना। আৰু ভাত চাত খালে নাই দীপ শৰ্মা? কি কৈছে কোন গৈছো? নাই অকলে আহিছোঁ, কাকনো লগ পাম। আজিকালি চবেই বিজি নিজৰ কামত, অকলে আহিছোঁ। হেল্ল' কোনে আছে প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰি দিয়া আৰু ভিডিঅ'টো লাইক কৰি যাবা। আৰু কিবা কামত নাই, ইমান ইম্পৰ্টেণ্ট সেনেকৈ কাম নহয় আৰু এনেই সৰু ভাত খালি? হেল্ল'
কোনে কোনে আছে লাইনত প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰা কমেণ্ট বৰ্তমান মই বছৰ কৰি বহি আছোঁ চাংমা কি ক'লে খালোঁ তই মই নাই খোৱা মই ৰাতিপুৱা আহিছোঁ এতিয়া গৈ পেলাই খাম আৰু হোটেলত বিৰিয়ানী ৰবাই যাম আৰু কি আছে হেল্ল' কোনে আছে প্লিজ ইয়াৰ কমেণ্ট কৰা কমেণ্ট আৰু ভিডিঅ'টো লাইক কৰা मदनि ब्लग्स फैनो हादों आरो ना मा खबर होनदों खबर मोजाङानो आरो आंनि एलबिआव दसे सम फैनो हानायनि थाखाय एकदम गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय वेलकाम थाबाय खा তোৰে দিন কৈছে দীপ শৰ্মা খাম আৰু তই থাকিলে তই খাব পালি হয় না তই নাই मदनि ब्लग्स मा होनदों मा ओंख्रि जाखो आगैनो ओंखाम जाबोआखै आङो दा बर्थमान बेलेगावसो दंथ'योना ओमफ्राय बेयावनो दसे एलबि होना नायनो सोर सोर फैयो होननानै होना नायबाय आरो आं फुङावनो ओंखारबोदों न'निफ्राय जाथ'वाखै आगै आइडि दंबा हर दे जायखिया दे नोङो आंजों लोगो दंना गैया नोङो মদন মানে চাংমা কি ক'লে বোকাজানত আহি যা বোকাজান বেছি দূৰ নহয়তো বেছি দূৰ নহয় হ'লেও এইফালে ৰাস্তাটো হোৱা নাই না এতিয়া এই নগাঁও যোৱা ৰাস্তাটো হাই ফাই হ'লেতো বনাই আছে বোলে এতিয়া ৰাস্তাটো হাই फाई হ'লেতো টেনसन नाছিলে रास्ता बेया হয়েছে नाছিলে दंखायो नोंजों लोगो होनबाय आदसा बेबायदि आइडिथ' गैया अब्लाबो आं सानैसो दङ आरोना मोननैसो दं खालामना होगोन दे आङो दा नों कमेन्ट खालामना दोनलाय आंनि भिडिअ'आव दै हेलो सोर सोर दङ प्लिज यार कमेन्ट करो कमेन्ट मदनि ब्लग्स मा होनदों र' कमेन्ट हरनि दे आगै जागोन दे आं दायो खालामना होगोन दे सानैसो दङ आंनाबो मोनसे दंबावो दंनायाथ' होबाय खालामना होगोन दे आं खबरखौ हेलो सोर सोर दङ प्लिज यार कमेन्ट खालाम अभी कौन है यार प्लीज चैनल को सब्सक्राइब करके जाना वीडियो को लाइक करो सोर दङ प्लिज यार कमेन्ट खालामहरदोब्रा कमेन्ट दीप शर्मा किहत গৈছ বাইকত ন নাকি বাইকতে তাকে বাইকটো অকণমান ধুই যাওঁ বুলি ৰৈ আছোঁ মানে मदनि ब्लग्सआ बेदर हांनाय पार्टिखौ कमेन्ट खालामबाय जागोन दे जागोन दा नायनोसै आं एलबिखौ दोनथ'बा बारा दसेल' होगोन आधा घन्टासो आइया
halo, sesetengah komen salam komen. Modoni blog नोंसिना मा गामि गामि माने आं गलाघाटनि आरोना ओमफ्राय नों अबेनि जाखोमोनलाय देलाय खोन्थाहरदो हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालाम आंना क'क्राझार मा जायगानि जाखो ना नों टाउननि आंनाथ' गलाघाटसो गलाघाट खोनाफेरबायना खोनायाखै नोंसोरो हेल' सोर सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम मदननि ब्लगआव टाउन खाथि जायो देनां थांनाय जायोबा खबर लालायनोसै नामा बेरायनो थांनांगौ थांनायालाय क'क्राझारथिं ओमफ्राय जोंनि गलाघाटथिंलाय फैदोंना फैयाखै फैदेरदोंना फैफेराखै पानी पड़ गए थे भैंस है औ होनदों सोर दं कमेन्ट खालाम थांफेराखै गलाघाट होनदों आदसा थांफेराखै आरोना दे देनांफोर फैबानो जाबाय फैबाथाय खबर खालामबानो जाबाय मदननि ब्लग सम JDMB फैनो हादों माथो जय श्रीराम होनबायलै मा खबर ब्र मा खबर आंनि LB आव फैनायनि थाखाय साबायखर जासिहरबाय आरोना मदननि ब्लग अन JDMB मा खबर होनना सोंदों आरोना मदननि ब्लगआ मदननि बाजै खुलुमबाय होनो JDMB मा खबर नोंना आं डिउटियावसो थांनो ओंखारदों र' आंखौल' फुलायबाय जेदि आंखौ फुलायबाय जेदि खबरा गेजेरावनो दे आंना आदसा डिउटि थांसै आरोना होमबा JDMB हेल' सोर सोर दङ
Komen kelam. Jadi मा जाया दे दा लोगो मोनगोन थाखुर जादों बिदिनो अच्छा दे ब्र ओमफ्राय दसे सम आंनि एलबि फैनो थाखाय थेंक इउ स' माच आरोना मानो मावगोन ना हेलो सोर दङ मदननि बाजैया मा लिरखोब्रा लिरलांबाय मा खालामदोंब्रा बाजै दे खिन्थाहरलाय बोथोरफ्रा मारै बर्थमान बिराद गरमखा नै मदननि ब्लग्स बायसोनो थांसै आरोना दे थांदो होमबालाय Go,